जों दिनै खासिख'थ्रा खोन्दो बर' माहारि फरायसा आफाद जोङो दिनै दाफुंना लानो हाबाय। जों दिनैनि थांखिया बेनो जे जों जाहा गुबुन गुबुन खोन्दोआ जेरैहाय नोङो बेंथल, सान्थिफुर, नोङो खयला मैला, रनसायदाम, गुबुन गुबुन जों बनसुनि आन्सलिक कमिटि बा नों बर' खोन्दो होनना बुङो, बेखौ जों दाफुंना लानो हाबाय। जों दिनै खासिख'थ्रा खोन्दो हिसाबै जोङो दानायनि हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारिया दिनै जाफुंबाय। जों खोन्दोखौ दिनै दा खासिख'थ्रा खोन्दो हिसाबै जों दाफुंना लानो हाबाय आरो बे खोन्दोनि आफादगिरि हिसाबै जों मोननो हादों मिथिंगा मुसाहारि, बेजों आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै अनसुमै औवारिखौ जों जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मोननो हादों आरो स्पिकार हिसाबै चन्दन चन्द्र ब्रह्म हिसाबै ब्रह्मखौ जोङो खासिख'थ्रा खोन्दोनि स्पिकार हिसाबै जों मोननो हादों। बे बनसुआ जोङो खुनु इलेकसन पारपसजों जोनोम जायाखै। दिनै बर' हारिया अलखदाव दङ हिसाबै निड अफ आवार्स बा निड अफ टाइम्स, बे बर' हारिया मोनसे बिफदआव दं हिसाबै दिनै बनसुआ जोनोम जादों। बनसुआ जुदि बेबायदि पलिटिकेल पार्टि हिसाबै बा माबा मोनसे थांखि हिसाबै जुदि जोनोम जानांगौमोनब्ला सिगांनो जोनोम जागौमोन। नाथाय जों नुबाय जों 36 years movement जाबाय जोंनि बड'लेण्ड डिमान्डआ। नाथाय बै समावनो जुदि जोनोम जानांगौब्ला बिएसि मोनखांनायनि उनाव जों बनसुआ जोनोम जागौमोन, बिटिसि मोनखांनायनि उनाव जों बनसुआ जोनोम जागौमोन। दा बै नाथाय दिनैसो बनसुआ मानो जोनोम जादों, बेखौ रायजो राजाफ्राबो दिनै मिथिगौ आरो रायजो राजा बेखौ बुजिनांगोन जे बनसुआ दिनै मानि थाखाय जोनोम जादों आरो रायजोफोरनि बे गेदेर कुइसन मानो बनसुखौ दिनै रायजो राजा मानो जोनोम होनो गोनां जादों। बड'लेण्ड सोरजिनायाव बा बड'लेण्ड दाफुंनायाव जों जिखिनि खामानि मावनांगौ, मुभमेन्टजों लोगोसे जिखिनि खामानि मावनांगौ, जों बेखौ मावलांबाय थागोन आरो बेखौ नोंथांमोनानो मिडियानि थ्रुयै आरो जों सम सम पाब्लिक बा आइ आफानो जों सम सम बेखौ जोङो खोन्थाहरनाय जागोन। 2024नि सिगांनानै नोंथाङा साननाय दं? निस्सय, जोङो जिहेथु अलरेडि सेन्ट्रेला मोनसे पलिसि लाखाबाय, 2024नि गेजेर बा 24नि उनावहाय जेथे इण्डियान स्टेट्सआ 50 स्टेट्स बानाय जानो थांगासिनो दङ। दा जोंहा मोनसे खाफाल गोनाङा बेनो जे अन the time जों बनसुआ दिनै जों जोनोम जादों, बनसुआ दिनै ओंखारदों आरो बेखौ जोङो बनसु हिसाबै जों मुभमेन्टखौ लांनांगोन, जाहाथे जोंनि बे बड'लेण्ड एजेन्डाया बा बड'लेण्ड जोंनि रायजो सोरजिया जाहाथे थालाङा। बेनि थाखाय जों सोमावसारनांगोन आरो इण्डिया गभर्नमेन्टआ बेखौ मोनथिनांगोन। जिहेतु गोदोनिफ्रायनो इण्डिया गभर्नमेन्टआ मिथिखागौ जे Bodoland is the first agenda। जुदि रायजोफोर जुदि रायजो जुदि क्रियेट खालामोबा, रायजो जुदि होनाय जायोब्ला बड'लेण्डआनो फार्स्ट एजेन्डा हिसाबै दङमोन। दा बै एजेन्डा नाथाय थांनाय 2020नि उनावहाय बे एजेन्डा गोमोनो थांगासिनो दङमोन। दा बैखौ जों बोखांफिननानै जों दिनै गोख्रोङै बयबो रायजो राजाया गोहोमै जिउयै मोदोमै नांसोमनानैबाबो जिखौ गुबुन गुबुन रायजोखौ जुदि होनो थांगासिनो दङब्ला, जाहाथे बड'लेण्डआ थालाङा, बेनि थाखाय जों जयै बयबो जै जै मैबो जों बयबो सोमावसारजोबनांगोन। जौगानाय हाबा मावलांनो नाजागोन आरो आफादखौ जौगालांगोन। गोजोन्थों। नोंथांनि फोथायजाथाव।